बे समाव मोनसे रादाब फोसावनो सिगांदों थैनायजों जुजिगासिनो दङ दरसे गामिनि सुबुंफोरा मिथिनो मोनै बेरामजों भुगिनांगासिनो दङ सुबुंफोरा नंगौ मिथिनो मोनै बेरामजों सोमोनांथावै सुबुंफोरनि थैनायनि अनजिमाया बांगासिनो दङ बे गिख्रंथाव जाथाया जादों जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि दरसे गामियाव सुलुङा फोरमायनाय बादिब्ला दासिमाव 10 सुबुंफोरा बे गिख्रंथाव बेरामजों जिउ गोमाबाय थांनाय 45 साननिफ्रायनो जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि बदाल गामियाव मिथिनो मोनै बेरामजों सुबुंफोरा थैगासिनो दङ बे बेरामनि सायाव देहा फाहामगिरिफोरा नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों नाथाय दासिमबो सुबुंफोरनि थैनायनि जाहोनखौ रोखायै मिथिनो मोननाय जायाखै मख'नो गोनांदि लोमजानाय सानाय आरो सांग्रांथि गैयै लैखोनफोरखौ भुगिनांनाय सुबुंफोरनि देहायाव नुनो मोननाय जादों सासे देहा फाहामगिरिया फोरमायनाय बादिब्ला बेमारिफोरनि एमआरआई स्केन खालामनायाव मेलेमाव एडिमा मोननाय जादों मोनसे ओरैबायदि थासारि जेराव मेलेमनि टिस्युआव लाव लाव मुवा सोमजिनायखौ नुनो मोन्दों बे बेरामनि जाहोनफोरखौ बुजिनो आरो थासारिखौ सामलायनो थाखाय हादरनि गाहाय फसंथानफोरनि रोंग'साफोरखौ थिसननाय जादों होननानै सुलुङा फोरमायदों जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि बहदाल गामियाव दायो गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरनि थांलाय फैलाय खालामनायखौबो बन्द' खालामनाय जाबाय बे समाव मोनसे रादाब फोसावनो सिगांदों थैनायजों जुजिगासिनो दङ दरसे गामिनि सुबुंफोरा मिथिनो मोनै बेरामजों भुगिनांगासिनो दङ सुबुंफोरा नंगौ मिथिनो मोनै बेरामजों सोमोनांथावै सुबुंफोरनि थैनायनि अनजिमाया बांगासिनो दङ बे गिख्रंथाव जाथाया जादों जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि दरसे गामियाव सुलुङा फोरमायनाय बादिब्ला दासिमाव 10 सुबुंफोरा बे गिख्रंथाव बेरामजों जिउ गोमाबाय थांनाय 45 साननिफ्रायनो जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि बदाल गामियाव मिथिनो मोनै बेरामजों सुबुंफोरा थैगासिनो दङ बे बेरामनि सायाव देहा फाहामगिरिफोरा नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों नाथाय दासिमबो सुबुंफोरनि थैनायनि जाहोनखौ रोखायै मिथिनो मोननाय जायाखै मख'नो गोनांदि लोमजानाय सानाय आरो सांग्रांथि गैयै लैखोनफोरखौ भुगिनांनाय सुबुंफोरनि देहायाव नुनो मोननाय जादों सासे देहा फाहामगिरिया फोरमायनाय बादिब्ला बेमारिफोरनि एमआरआई स्केन खालामनायाव मेलेमाव एडिमा मोननाय जादों मोनसे ओरैबायदि थासारि जेराव मेलेमनि टिस्युआव लाव लाव मुवा सोमजिनायखौ नुनो मोन्दों बे बेरामनि जाहोनफोरखौ बुजिनो आरो थासारिखौ सामलायनो थाखाय हादरनि गाहाय फसंथानफोरनि रोंग'साफोरखौ थिसननाय जादों होननानै सुलुङा फोरमायदों जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि बहदाल गामियाव दायो गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरनि थांलाय फैलाय खालामनायखौबो बन्द' खालामनाय जाबाय नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन